सोमखोर एथ' मोनानानै नोंसोर सानैजों जोंनाव सनाथि आं दिनै जुगामिखौ हाबा खालामबाय जोंखौ अननानै हरसेल' थानो होदो सनाथि सनाथि नों खोनादोंना खोनादों नों माब्लानिफ्राय आंखौ सनाथि होननानै गाबज्रिखो बहा थांखो नोंनि सना सना होननानै गाबज्रिनाय सोदोबा आंखौ मिनिनो फोरोंनानै दा आरोबाव आंखौ गाबनोबो फोरोंबावबाय नों सोमखोर नोंनि थाखायनो आं सान हर मेगनाव मोदै लानानै समखौ बारहोगासिनो दङ नाथाय दिनै नोङो आंनि न'आव आंनि बिखाखौ सोखावनानै नों दिनै जोंनि न'आव मानो फैखो सोमखोर सनाथि नों आंनि उन्दैनि लोगो बिनिखायसो फैदों लोगोमोन मोनसे समाव नाथाय दा नों आंनि सुथुरसो आरो दिनैसो आं खाबु मोनदों नोंनि सायाव खिथेर लानो थाखाय जों थांफिनसै सनाथि दरा खेवहैदो मानि एथ' हाखु दाखु जुगामि बिफायानो फैयाखै नोंसोर माबा थाखुमादो बैथिं थाखुमाहैदो